deh mulai wah mulai baik गारि सालायनायखौ नायना खोथाबो फोनलायदों आइ गथ' मा नायदों नोङो ए no direct लगायदों नुदो फटाफट बार जोमगोन नोङालै ओइ अबाव थांदों नों अबाव थांखो ओइ उन्दुब्ला हारसिं उन्दुग्रा जाबाय दे betul acing saya boleh disalah woi salah kan kenapa nih kan harus mulai lagi ada apa lagi nih ya